आंमालाय माबोरै हारसिं थाबावनोब्रा र' माबा मोनसे बेबस्था खालामनांसिगोन न'खरावबो रावबो गैया फिसालाबो हारसिंल' बे रुवाथिखौ लाबालाय माबायदि जागोनब्रा मोजां जागोन ना गाज्रि जागोन उफ हैद दै बिहरनोसैलां रुफास्रि दै लाबोलाय लांगौ रुफास्रि नैबेयाव दसे जिरायलाय जिरायनांनाय नंलादां दे दसे जिराय दे आंहा नोंजों मोनसे खोथा रायलायनांगौ जिरायाबाबो जासिगोन नामा दे जिराय दे हैद थ'ब्लेम थांना बुंना होगारनोसैलां रुफास्रि नोंनोथ' मिथिखागौ बे न'खराव आं हारसिंल' होननानै बेनिखायनो बे न'खरखौ सालायनो थाखाय आंनो सासे हिनजावनि गोनांथि आं माबा मोनसे सानबायमोन नों जुदि हेंथा होआब्ला आदैया मा बुंनो सानखो रुफास्रि नों जुदि आं साननायखौ जाफुंहोयोब्ला बे गासैबो सम्पतिखौ आं नोंनो खावसे होगोन नों आंनि गोसोनि साननायखौल' फुरा खालाम सम्पति हा मा सानखो आं जेबो बुंनो रोंनाय नंला आदै नों साननाय बायदिनो जाथोंसै आफा आंनो कलेजाव एडमिसन खालामनो थाखाय एसे रां नांगौमोनलै हा बेसेबांथो नांगौमोन जाखो 10,000ल'मोन 10,000ल' औ नैबे एटिएम कार्डखौ लाना थां नाथाय 10,000ल' बरन जागोन दे नै बाबा आं माबा मोनसे बाथ्रा बुंनोमोनलै हा मा बाथ्रासि नै बाबा नोंहाबो गैलाब्रा बे न'खरखौ बेंग्राबो रावबो गैला बेनिखायनो आं बे रुफास्रि मावरियाखौनो आं जुलि लानो सानदोंमोन बे माब्लाबा जानो हाया आफा नोंनि फैसाजों बेनि फैसाया रुजु बेसेबां डिफारेन्स सिगाङावनो बेबादि नङामोन दे जागोन दे आं सानस्लाबनो हायाखैमोन बाबा सानस्लाबनो हायैयाव बुंफ्लांनाय जाबाय बेथ' आंखौ लाखानाय नंखाला आरो बेथ' फिसालानि खोथाखौबो दाननो हाखानाय नंखाला नोंखौ बोराय मैदेर मुहिनियासो मिन्थिसिगोन नोंबो आफा नोजोर गोजानाव था नङाबा जागोन दे गोजान जानो ना खाथि